मैदोम बसुमतारिया जे 15-20 दिन जे जेल जानानै फैबाय रावबो मिथियाखै माने अनेगा मिथियाखै दासिमहालागै माने सासे सानैया बानायदों सासे सानै इउटुबारफ्रा बानायदों आङो मैया मोनफैनानै आङो नायदोंबो माने सोरबायदि इउटुबारा माबायदि मैदोमनि बागै बाथ्रा बुंदों दा बेनो रायजो राजा नोंथांमोन आङो नोंथांमोनखौबो इउटुबारफोरखौबो किसुमानखौ आङो बुंगोन मानो होनोबा मैदोम बसुमतारिया बादि मायबा मोनसे गाज्रि राव बुंनानै बा मायबा मोनसे गाज्रि खामानि मावनानै जुदि आं जेल जानाय मोनब्लाना ससियेल मिडियायाव ओरैबायदि गोमगौमोन मैदोम बसुमतारिया जेल जानानै दिनै गबोबाय आरो मानि थाखाय जेल जाखो मैदोम बसुमतारिया मा गोरोन्थि मावखो सोरखौबा रायदोंना सोरखौबा मा खालामदों नोंथांमोना नैबे भिडिअ A to Z नुनो मोनगोन नंगौ गासैबो मिथियाखैमोन मैदोम बसुमतारिया 14-15 दिनसो जेल जाखांबाय बेफोरबायदि बिबुंथि होबाय जोंहा गासैजोंबो सिनायजानाय मैदोम ब्रादारा दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै लादो आरो मा कमेन्ट खालामनो गोसो नोंथांमोना कमेन्टनि बक्सा खालि लिरनानै हर थ थेंक इउ सो माच क'क्राझार उदालगुरि बाक्सा चिरां तामुलपुर गासैनिसिमबो नोंथांमोना बेफोरबायदि डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायगासिनो थायो आरो सानफ्रोमबो कमेन्ट खालामो जे आदा नोंनि भिडिअखौ मोजां मोनो थ थेंक इउ भेरि माच नोंथांमोननिसिम थ नोंथांमोना दा नायग्रोनानै लादो मैदोमखौ आंथ' जेबो बुङा सोरखौबा जोंबो भिडिअ नुबाय थायो बा जोंबो सिनायखायो मैदोम ब्रादारखौ दा साननैसो सिगाङाव बेफोरबायदिनो क'क्राझाराव माबा मोनसे जादोंमोन जाथायखौ आं बुंना होलिया बुजिखागोन जानांगोन नोंथांमोना बेनिखायनो आं बुंथ'लायला दा नायग्रोनानै ला नोंथांमोना दा बिनिनो सिगां बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो जोंहा सोरबा गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ किडनेप खालामनाय बा न'आव सावनाया जोंना नै दाख्लैबावसो बुंनांगोन जों जाथाया जानानै थांबाय जेरै आदिबासिजों बर'जों नांलाय खमलाया जादोंमोन आरो सिगां बे खेबावबो जाखादोंमोन देलाय माने आदिबासिफोरनो जोंहा ST जासिनायनि बागै जोंहा बर' गथ'फोराबो माने बनजार सावनानै बे STखौ होबथानो थाखाय जोङो गोबां दावराव खालामदोंमोन दा बेनि थाखायनो माने STखौ मोनलिया होननानै केन्सेल खालामना होबाय दा बेनि थाखायसो जादों नामा माने सावतालफोरा आदिबासिफोरा जोंनि बर'फोरजों माने नांनो हमदोंमोन मानसिबो बुथारदों बिसोरो खर'फोरखौबो सोरबा गथ'फोरनि खर'फोरखौ गाज्रि खालामदों आथिं सेफायदों न' सावदों जोंनि बर'फोरखौ दुब्लियाव ओंखाम संजानो होदों न' सावनानै दा गोबां आलाय सिलाय खालामदों बेनिखायनो जों बर' फिसाफोरा गासिबो खौसे जाना थाब्लानो जाबाय जोङो गुबुन हारिया जोंखौ नारसिननो फैयोब्ला जों गासिबो हमथानो हानाय बायदि जों गासिबो सापर्ट खालामलायनानै जों बर'जों बर' गियालासिनो बिदा फंबाय साननानै बिब' बिनानाव साननानै जों गासिबो लोगो जानानै बर'जों जों सापर्ट होलायनांगोन जों बर'जों बर' गोहो जानानै थानांगोन गुबुन हारिया जाहाथे जोंखौ नारसिननो हाया दा नायदो गोबां जागोन भिडिअआ गोलाव जाद्रायगोन बेनिखायनो आं बांद्राय बुंला दा नोंथांमोना मैदोम ब्रादारनि बागै सोरबा मिथिखायो सोरबा जेल जानाय सोरबा जेल जायैखौ नोंथांमोना मिथियो जानांगौ दा मिथियाबा भिडिअखौ नायग्रोनानै लादो मानि थाखाय जेल जाखो मैदोम ब्रादारा दे नायग्रोनानै ला फंनैसो बाथ्रा सावरायनो गोनां दोङो रायजो राजा नोंथांमोन जेलाव थांनानै बहुत माने अभिगथाबो मोनबोबाय बा सोलोंनो हायैखौ सोलोंनोबो हाबोबाय नुफेरैखौ नुबोबाय नङा होमबा मोनसे एक्सपिरियेन्स टाइपआवहाय आङो मोनबोबाय थारमाने जेलाव मा सोलियो आरो जोंनि बर' सुबुंफ्रा सोरबायदि मानसिया मा केसाव जानानै दंफैयो आरो सोर गैया आङो अनेक माने अभिगथा मोनबोबाय जेलाव थांनानैबो रायजो राजा नोंथांमोना सोर मिथियो गोबाङानो मिथियाखै मानो होनोबा मैदोम बसुमतारिया जे 15-20 दिन जे जेल जानानै फैबाय रावबो मिथियाखै माने अनेगा मिथियाखै दासिमहालागै माने सासे सानैया बानायदों सासे सानै इउटुबारफ्रा बानायदों आङो मैया मोनफैनानै आङो नायदोंबो माने सोरबायदि इउटुबारा माबायदि मैदोमनि बागै बाथ्रा बुंदों दा बेनो रायजो राजा नोंथांमोन आङो नोंथांमोनखौबो इउटुबारफोरखौबो किसुमानखौ आङो बुंगोन मानो होनोबा मैदोम बसुमतारिया बादि मायबा मोनसे गाज्रि राव बुंनानै बा मायबा मोनसे गाज्रि खामानि मावनानै जुदि आं जेल जानाय मोनब्लाना ससियेल मिडियायाव ओरैबायदि गोमगौमोन ना मिथिबायना माने बुंस'हायै गोमगौमोन आं बेखौ दिनैसिम आङो साननानै मोनहरबाय आरो दिनै आङो मायबा मोनसे बाथ्रा बुंनायनि थाखाय नङा होमबा आं दिनै सिखाव खावनानै आङो जेल जायाखै बा आङो सोरखौबा बुथारनानै आङो जेल जायाखै नङा होमबा बा मायबा मोनसे गाज्रि हाबा मावनानै आं जेल जायाखै नङा होमबा दा बेनो जाहैबाय दाख्लै जि जोंहा दाङाबाजि जानानै थांनाय जोंहा क'क्राझारावहाय नङा होमबा जोंहा आङो नाम लाला बाखिखिनिखौहाय जोंहा जि दाङाबाजि जानानै थांनाय बेवहाय जोङो फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जेराव इउटुबार हिसाबै बाथ्रा बुंदोंमोन आरो बेजों लोगोसे जोङो
साननानै मोनहरदों आरो नुनानै मोनदों जेरावहाय जोंनि बर'फोरखौ जिबायदि बाथ्रा बुंदों बेजों लोगोसेहाय जिबायदि बर'फोरखौ माने जिबायदि खालामदों जेरै बुथारनानै दोनदों बेनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनायावहाय रागा जोंनानै फंनैसो बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो जोङो माने जोबथेसालिनि माने आलासि जानानै फैदों आरो नंगौना न' गोजानि आलासि जाहैनांदों मैदोम बसुमतारिया दा मेन खोथाया आङो बेखौनो फंनैसो बुंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन दिनैनि दिनाव आङो मैदोम बसुमतारिया नुहुरनो मोनगासिनो दङ जे जों जातिनि सार्थआव दिनै जोङो मायबा मोनसे बाथ्रा बुंदोंना बेनि थाखाय जोङो माने न' गोजानि आलासि जानो गोनां जायो बेखायनो दिनै आंखौ थुलुंगा होग्राफ्रा थुलुंगा होबायानो थागोन खिन्थु आं दिनै माने बिपदआव गोलैनाय समाव आंखौ रावबो खबर लानो फैयाखै आरो आंखौ रावबो नायनो फैयाखै बेनिखायनो आंनि गोसोआव जिबायदि मोनदांदों दिनै बर' हारियाहाय नङा होमबा जे बर' हारिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदों एज ए इउटुबार हिसाबै माबा मोनसे बाथ्रा बुंदों बिनि सायाव आंहा माने माबा मोनसे आंहा दाय जानानै फैदों बा आङो जोबथेसालिनि आलासि जानांगौ बाध्य जानानै फैबाय दा मेन खोथाया बेनो मालायफोरबायदि बा बेलेग सुबुंफोरबायदि आंबो सोलोंनो नाजानोसै मोनथिबाय रायजो राजा नोंथांमोन खोनासं मोनसे आङो माने हिद्दान्त लादों कि आं माबा मोनसे मा होनो बेखौ आं माबा मोनसे आङो सानदों आंनि खर' मेलेमावहाय जे आंबो बेलेगफोरबायदि माने आंबो बेलेग इउटुबारफोरबायदि आंबो माने सोलिनो नाजानोसै जेराव बर' जातिया मायबा मोनसे जुदि बुंजायोब्लाबो सोरबा सुबुंजों बा सोरबा जाति जनगोष्ठीजों जुदि बखि जायोब्लाबो बा मायबा मोनसे बुंजायोब्लाबो सोंखारि जायोब्लाबो आंबो सिरि थानो नाजानोसै रायजो राजा नोंथांमोन बे स्पष्ट जानानै फैबाय माने आंबो सिरि थानो नाजानोसै माने आङो माने आंना खर'आ खामानि होआ नालाय मायबा मोनसे बाथ्रा बुंफ्राङो बिनि सायाव आंहा दालि जानांगौ बाध्य जायो बेखायनो आंबो दिनैनिफ्राय मोनसे आङो साननानै लाबाय आंबो माने मा दिनैनिफ्राय जेबो बाथ्रा बुंनाय नङा सिरि सिरि थागोन आङो जाहाथे जातिया बा जोंनि बर' जातियाहाय मबे लामाजों थांदों थाङाखै आं बेखौ माने एकदम माने खोलैनानै आं दोनसिगोन माने आं जेबो माने नोंथांमोना आंखौ बुंहरनोबो नाङा जे मैदोम बसुमतारी ओरैबायदि जादों नोङो इउटुबार हिसाबै नों माबा मोनसे बाथ्रा बुं होनबाबो आं बहाय सारेन्डार जानानै थागोन आं बुंनाय नङा मानो बुंनाय नङा दिनैनि दिनावहाय मोजां खामानि मावनानै जेल जानाय लोगो लोगोनो रावबो जोंखौ नायनोबो फैयाखै रावबो जोंखौ हेफाजाब होआखै खिन्थु मैदोम बसुमतारिया मायबा मोनसे गाज्रि हाबा मावनानै जुदि जेल जानाय मोनब्ला बा दालि ओंख्रि जाहैनाय मोनब्ला ओरैबायदि आंखौ दामगौमोन माने बर' समाजाव आंखौ गाज्रि होननानै खिथिगौमोन आरो मोनथिबायना दा अनेक इउटुबारफ्रा बुंदों जातिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायनि थाखायसो आं बिदि जाफैगोन मादों नै बेफोरबायदि अनेक इउटुबारफ्रा माने गावसोरनो साननानै लाखादों नंगौ नोंसोर बुंनाया सैथो आरो आं बे खोथाखौ बुंगोनानो मानो होनोबा आङो सिखाव खावनानैबो आं जेल जायाखै मोनथिबाय बर' जातिया मायबा मोनसे खैफोदाव गोग्लैदोंमोन बा माबा मोनसे नासय जादोंमोन बेवहाय आङो फंनैसो बुंदोंमोन आं बेवहाय दालि ओंख्रि जादों अनेक मानसिफ्रा सोंदों आंखौ जाय मानसिया एरेस्ट खालामदों बिथांमोनाबो सोंदों जे मानि थाखाय जेल जाखो आं डाइरेक्ट होनदों जातिनि थाखाय जातिनि सार्थआव फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जेराव आंनि बुंनाया भाइलेन्स जादोंमोन भाइलेन्स जानायावहाय आं दिनै न' गोजानि आलासि जानानै फैदोंमोन दा आङो बेवहाय बुंनो थांगोन जोंलाय सोर मैदोमोन बायदिया सोर मानो होनोबा खोनासं दिनै गिदिर गोलाव दङ नाम लाया आङो ओरैबायदि जानानै थाबाय जातिनि सार्थआव रावबो गैला माने पलिटिकेलनि आन्दाराव थानानै बा राजनितिकनि आन्दाराव थानानैहाय माने राजनितिकल' बाथ्रा सानग्रा पलिटिक्सनिल' खोथा सानग्रा जाबाय जातिया थैनानै थांथों बर' जातिया गोमोरलांथों बा थैनानै थांजोबथों मोनथिबायना बहाय जेबो बुंनांगौ गैया किसुमान लिडारखौ आं नुबोगासिनो दङ दिनैनि दिनाव माने जातिनि सार्थआव रावबो गैया पलिटिक्सनि सार्थआव दिनै बाथ्रा बुंबाय थानायखौ आं नुनो मोनदों आङो बुंगोन लासैनो सोरबा आं बुंनाय नङा नामखौ सोरबा अपोजिशनानो जा बा पजिशनानो जा आं बुंलांगोन जातिनि सार्थआवहाय बाथ्रा बुंनायखौ आं नुनो मोनाखै अनलि वान पलिटिकेल लाबालाबखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो लिडारफोरखौ नुनो मोनबोगासिनो दङ बेनिखायनो लिडारफ्रा बुङा जोङो इउटुबारफोर बुंनाय लोगो लोगोनो मा जायो जोंखौ डाइरेक्टलि एटाक खालामो बेखायनो आं होनदों सेकेन्ड टाइम आंबो बुंनाय नङा जातिनि थाखाय सोरबा जातियाहाय जोंनि बर' जातियानो होन सोरबा जातियानो होन बहा थैयो थैथों आं होनखागोन बहा थैयो बहा थाङो थांथों आं होनदों गावनि सार्थआव थागोन खामानि मावगोन दांगोन जागोन सोर जातिया बहा बुथारलाया नोंथांमोनाबो आंखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों दा फोरमायहर आरो नोंथांमोनहा
बेखौनो सानदो मैदोम बसुमतारिया मोनफैफिननो हाबाय टेनसन लानाङा जोङो सप्ता मोनसेनि गेजेरावनो गनो गोनांमोन किसुमान खामानियाहाय सेसन सिजिएम कर्टआव मारिनायावहाय केन्सेल जानायनि थाखाय जोङो एसे गोबाव थानांगौ बाध्य जाबाय दायो मोजाङैनो मोजां दोङो टेनसन गैया आङो सिखाव खावनानै डकाति खालामनानै आङो खुनु जेलाव हाबाखै मायबा मोनसे जातिनि थाखाय जातिनि सार्थआव फंनैसो बाथ्रा बुंनायाव दिनै आंखौ एरेस्ट खालामनाय जादों बहाय आंहा जेबो दुखु मोननाय गैया रायजो राजा नोंथांमोन मैदोमा मोनफैनो हादों मोजाङैनो आरो नोंथांमोना जाय मानसिफ्रा आंखौ कन्टेक्टआव मोनाखैमोन नङा होमबा जाय मानसिफ्रा बहुत मानसिफ्रानो आंखौ हांख्रायोमोन नङा होमबा खामानिनि थाखाय बेखायनो नोंथांमोनखौबो आङो गुरै खावलायदों नोंथांमोनहा दायो आंनो मेसेन्जाराव मेसेज खालामहर आङो मोनफैगोन आरो आङो दंफैखायो आंखौ नांगौब्ला मेसेन्जाराव मेसेज खालाम आङो निस्सय नोंथांमोननो आंनि नाम्बारखौ हरनो थाखाय आं राजि दोङो नोंथांमोनहा जाय प्रब्लेमाव मोनदोंमोन आंखौ जाय हांख्रायदोंमोन नोंथांमोनहा मोनाखैब्ला आंखौ मेसेन्जारनि गेजेरावहाय मेसेज खालाम निस्सय आं माबा मोनसे हेफाजाब होनो हायोब्ला नोंथांमोनखौ होगोन बेनोसै बाय बाय जय बर' हारिनि